गुवाहाटि थांगासिनो दङ बै हमजानाय सिख्लाफोरखौ लायनो थांगासिनो दं आङो मिथिंगा खुंगुर ब्लक माने आं गुवाहाटियाव थांगासिनो दङ फदै नोंथांमोनाथ' ससियेल मिडियायाव नुखाबाय जानांगौ बै लाइमोन सिख्लाफोर हमजानाया दा बेखौनो आं लायनो थांगासिनो दं आरोना ओमफ्राय बिसोरखौहाय दाख्लैहाय सिगां आं गुबुनखौ बुंनो थाङा जायनि फलाव समायना नार्जारि आं बेखौ लायनो थांदोंमोन न'खरनि गारजेनबो थांफाखादोंमोन ओमफ्राय दा बेखौहाय आमगुरि थानायावबो इनफरमेसन होनानै दोनखादोंमोन मानसिया कलेज स्टुडेन्टसो आरोना उन्दै गथ'नि मानसिसो ओमफ्राय दा कलेज स्टुडेन्टसोमोन ओमफ्राय दा सारानो असि सारानो लकेसन हरनाय बायदियै लायनो थांदोंमोन गुवाहाटियावहाय ओमफ्राय थांनानैहाय बेखौहाय लकेसन हरनायावहाय ओमफ्राय मानसिखौहाय मोनहैनाय जायाखै संहैनो थांदोंमोन जायगायाव मेन जायगायाव ओमफ्राय मानसिया दोरोदनानै दंमोन आरोना ओमफ्राय दा मोनहैनाय जायाखैमोन ओमफ्राय दा थिग बेबायदियैनो गुवाहाटियाव थानाय माखासे एक्स एन डि बेफोरखौबो आङो जेनेबा कल खालामनानै लिंहरनाय जादोंमोन फै होननानैहाय ओमफ्राय बिसोरो सिबायफोर लोगो लाफैदों आंखौहाय बेबायदिनो स्करपिय' बलेर' लानानै कमेन्टखौ आं दसेनि उनाव नायगासिनो दे लोगोफोर ओमफ्राय लोगो लाफैदों ओमफ्राय हागौखिनिखौ बिसोरबो सहाय होफैदों ओमफ्राय जेनेबा जों मानसिखौहाय मोनबोनाय जायाखै दा बिसोरो बुंदोंमोन आरोना ओमफ्राय न'खरनि मानसियाबो बाबुफोर नोंसोरो जेरावखिया नुयोब्ला बे मानसिखौहाय लाखिनानै दोन ओमफ्राय न'खरनि मानसिनोहाय खबर हर होननानै बुंखादोंमोन नालाय न'खरनि गारजेनाबो बिमाफ्राबो बिब'फ्राबो दा थिग आङो बै समावहाय मा उद्देশ্যआव आं गुवाहाटियाव थांदोंमोन आं बे उद्देশ্যखौ लानानैहाय भिडिअबो बानायनाय जायाखैमोन बा खोन्थानाय जायाखैमोन मानो होनना बुङोब्ला बै सिख्लाफ्रा जुदि नुयोब्ला जेनेबा बिसोरो गिनानैहाय जायगाफ्राखौ दोरोदनो हागौ बा दस्राफ्राव थांनो हागौमोन नालाय ओमफ्राय दा बे हिसाबैनो आङो डिटेल्स जेबो खोन्थायाखैमोन जास्ट बेरायनाय बायदिल' भिडिअ बानायनानै फैनाय जादोंमोन ओमफ्राय दा बे बुंनाय बायदियैहाय मानसिखौ हमनानै दोनबाय दिनैहाय हरावनो खबर हरदों आङो हरनि 10था बायदियावनो बिसोरो आदामोना ओमफ्राय आङोहाय भिडिअफोरखौबो डिटेल्स हरजोबदोंमोन ओमफ्राय मानो होनना बुङोब्ला आङो भिडिअखौहाय मिडियायाव आगारना होनाय जायाखै मानो होनना बुङोब्ला बैसिनिबो लाइफनि खोथा थाहैयो इयुन फिउचाराव बायसान्सआव होननानै आं हगाराखै दा गोबाङा हगारनानै होनाय ओमफ्राय दा माथो खालामबावनो दा आङो लायनो थांगासिनो दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय माबायदि जागोन माबायदि जाया आं फुल डिटेल्स आङो नोंथांमोननोहाय ए टु जेड दिन्थिनो नाजागासिनो दङ ओमफ्राय आङो बे भिडिअखौथ' हरदोंब्लाबो आं हगारनानै होखानाय जाखायाखै ओमफ्राय कमेन्टआथ' हरगासिनो दङ बयबो लोगोफोर आं नायलांगोन दे हानायखिनिखौहाय आं कमेन्ट फरायनि दे दा लामायावसो दङ आङो ओमफ्राय आंजोंहाय दङ न'खरनि मानसि सासे ओमफ्राय गामिनि सानै आं बिथांमोनखौहाय देखायबाय थाला दा आं कमेन्टखौ नायनि दै कमेन्टआथ' गोबाङै जाफैबाय नै कमेन्टखौ फरायनि अनसु बाजै ब्लग थांदो बेवहाय अके दे थांगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला आं जोबोद दुखु मोनो ओमफ्राय आं बे लाइभनि गेजेरजों बेखौनो बुंहरबावगोन आरो जायफोरा लाइभआव दं थेंक इउ ओमफ्राय कमेन्ट खालाम ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार दानि लाइमोनफोरा जोबोद गाज्रि जानायनि लामायाव थांगासिनो दङ दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंनि गामियारिनि माखासे लिडारफोर गामिनि समाज दैदेनगिरिफोर ओमफ्राय न'खरनि गारजेनफोर सोरबा बायदि जुदि लाइमोन सिख्लायानो जा सेंग्रायानो जा बबेबा आखल गाज्रि जादोंब्ला बेखौहाय एसे फल' खालाम मा लामायाव थाबायदों गामिनि एसे फल' खालामनानै एसे इनिसियेटिभ ला बेनि सायाव बेनिफ्राय आं रिक्वेस्ट खालामबावगोन जाहैबाय जोंनि माखासे माहारियारि आफादफ्राबो इनिसियेटिभ लानाया मोजां होनब्ला जोंनि बर' समाजाव ओरैबायदि लाजिथावना जाथायफ्रा जागासिनो दङ दा ससियेल मिडिया बेबायदिनो फेसबुक बेखेवब्लानो बेबायदिनो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लानि ओरैबायदि बेफोरबायदि सोरबा दोनखारनाय सोरबा लानानै खारनाय सोरबा लाखानाय हाबा जाखानायानो लानानै खारनाय बेफोरबायदि आरोना दा बेनिखायनो आङो बे लाइभनि गेजेरजों आं बेखौ बुंगोन ओमफ्राय आङो कमेन्टखौ फरायनि दे मिथिंगा खुंगुर ब्लग आं बेंगलनिफ्रायलै आदै अके थेंक इउ ब्रादार
आं आदैसो होनबाय आंखौ आदै वेस्ट बेंगलनिफ्राय हरनायनि थाखाय। ओमफ्राय जोंसार बसुमतारी नोंनि नाम्बारखौ जायो नामा ब्र' नोंनि माबाफोर जायो नामा ब्र' थारमाने मा होनो गामिनिनो जाहैबाय बेराफारसेजों न'निबो होनजायो फ्रायनि जोंथ' आरो बर' हिसाबै खानाय गोसोम नुनाय माने दासिमबो दा बेनिखायनो आं थांगासिनो आरो ओमफ्राय बिनु बसुमतारी ब्लग हाय होनदों औ थेंक इउ ओमफ्राय सान ब्लग ओमफ्राय अबेसिम मोनहैखो आदा माने दाबो जोङो नै माबा मोनहांहां जाबाय मा होननांगौ जाखो पाठसाला मोनहांहां जाबाय थांगासिनो दङ दा आं बारा लामाखौहाय खेल खालामाखै दै लाइभआव नायनाय हिसाबैहाय दा जिखिजाया थांगासिनो आरो ओमफ्राय समजित नार्जारि बुन्दिफोरखौ औ जेखिया जा कमेन्ट हरबाय थेंक इउ सै ओमफ्राय मा होनदों थुलुमि नार्जारि ब्लग गासैबो एक एरियानि नामा आदा एखे एरियानि सिख्लाफ्रा थारमाने आङो दाबो डिटेल्सखौ नायजोबाखै आं भिडिअ हरदों मथा मथि बेबायदिनो काजलगाव बिदिबायदिनो बोजोंबानि खोनादों आङो ओमफ्राय नोंथांमोनानो नायदो ओमफ्राय बिटिआइ खर बर' मा होनदोंनो बिसोरखौ मा खालामनांगौ ब्र' दा मा खालामो दा जेथिया जा बिसोरखौहाय एक्स एनडिएफबिफ्रा आबसुआव हरबाय होननानै खोनादों ओमफ्राय दा बिजिरनांखागोनखौ नुहुरखायो ओमफ्राय दा थेवबो थांगासिनो दं समफोराव गामि ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफ्राबो न'खरनिबो फुरा बेनि सायावहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सायावहाय गावबा गावखौ दायथ' लानांगौ ओमफ्राय दा रैसुमै ब्रह्म सहाय दं औ दङ नोंथ' सिनायबायानो नै माथो खालामबावनो भुल जाबाय सोरबा लोगो गाज्रि मोनसनबाय मोजां फरायदोंमोन फरायनायावबो मोजांमोन कलेज फरायगासिनो दंमोन दा माथो खालामबावनो लोगो गाज्रि मोनसनबाय दा आं बेखौनो बुङो आरोना ओमफ्राय प्रेमिला नार्जारि बिमा बिफा मा सनमान जाजोब्बाय माथो खालामबावनो गावनि फिसाखौहाय रावबोथ' बिमा बिफाया बेफोरबायदि जा होननानै खाङा दा बिमा बिफाखौहाय मान सनमान जाहोयो गावनि नेटआ एसे प्रब्लेम जादोंमोन लाजिनानै बबे मोखांजों लायनो जाखो बिमा बिफायालाय दे माथो खालामबावनाय गोजौआव नायदावना नुजु गावनि आथिङाव गोग्लैयो उफाय गैया गावनि बिफाया दे गावनि फिसानि सायाव बेसेबां अनो सोर मिथिनो नाथायब्ला फिसाफ्रा गुन्थुं हायोना दा नै थांगासिनो आङो नै नायलांबाय था ओमफ्राय सानखां आंनावहाय कल हरदेरना होबाय नै थेवबो आं हमथ'आ र' सानखां नार्जारि नोंसिनि न'आव जि जायो नामा आदा न'नि माने गामिनि जाहैबाय गामि साखाथि ओमफ्राय दा प्रिति बरगयारि मा गामिनिमोन सिख्लाफ्रा आदा मथा मथि लगाय मोनदेर आरो दा बेबायदिनो आङो बिखि दै मोनफैबाय नै बाक्सा बिखि नायनानै लादो नै बिखि दै मोनफैबाय आङो थांगासिनो दङ ओरैबो नै दलाङा मोनसे बिखि दै मोनबाय ओमफ्राय सुजाना बसुमतारी दायो मोनहैबाय नामा आं लाइभआव दंगासिनो दंखायो दासो बाक्सा बिखि हा ओमफ्राय मा होनो सानसुमा ब्रह्म जाय लबदोंमोन बेखौ बुंनांगौ औ ओमफ्राय एमानुएल नार्जारि बबे गामिनि जाखो आदा बे बिसोरलाय थारमाने गामियाथ' बैनि जाहैबाय नोंसोरो भिडिअ नायदोंब्ला भिडिअआनो बुजिखाबाय स्टेटमेन्ट होखादों मा गामिनि बिमा बिफानि नाम एसे भिडिअ हाबनानै नायदो निउस पर्टेलफ्रावबो होखाबाय जानांगौ ओमफ्राय जिबि फेमिलि ब्लग बबेनि सिख्लाफोर आदा नोंसोरो नायबायब्ला नुखाबाय जानांगौ आं बेखौ रिप्लाइ खालामलायबाय थाले दे माने लगाय मोन्देर आरोना बसुमतारी टु जेके बिसोरखौ गासै हमनानै लाबोग्रो बेनिफ्राय साखि सिं दे जिखिया जालायनो थांगासिनो दं हेपि ब्लग
कमेन्टआथ' बुहुद फैबाय लोगोफोर थेवबो आं नायलांगासिनो दं हेपि ब्लगजों नांगौ दै खेला बिसोरखौ रैसुमै ब्रह्म बिमा बिफा गैया नामा बिसोरहालाय दङ दा एनडिआर दैमारि फाहामग्रा मानसिखौ हमथारनांगौ आदा मानो बिदि जाखो सनिता जेखिजाया माथो खालामबावो माखासे क्लियारिफिकेसन भिडिअबो लाबोनांगौ ओमफ्राय दा आं थांब्लासो जासिगोन आरोना जायगायावहाय जिल्ला फन बुगासिनो दंमोन बुना हरसै आंनि लाइफआवहाय नोंनावहाय लाइफ दंयो होन दा जेखिजाया थांगासिनो आरोना जों दा मोनसे रेस्टुरेन्ट मोनफैजेनबाय नै बेयो हनै रेस्टुरेन्ट बियो दाबो मोनफैया बारा थिग जाया आरो माबाफ्रा नेटफ्रा ओमफ्राय जोंसार बसुमतारी हौवाफोरखौ हमनो मोनाखिसै नामा हौवाफ्रा खारदोंनो हौवाफोर खारदों भिडिअखौथ' आं लाबोआखिसै दहाय फुङावहाय मानो होनना बुङोब्ला भिडिअखौ मेन भिडिअफ्राखौनो आङो माबासोआव मोन्दोंमोन आरोना 10थासोआवनो मोन्दोंमोन बिसोरखौ हमनाय स्टेटमेन्ट लानायनि भिडिअखौ मानो होनना बुङोब्ला आं हगारना होआखै ओमफ्राय बानायदोंमोन आं बानायनाया ब्लार होनानै बानायदोंमोन थिगसे ब्लार होनानै ओमफ्राय आं सानै हयै माने दानफिननाय जादों आरो आं हगारबाय थानाय जायाखै भिडिअखौहाय दानना होफिननाय जादों सनिया खयजन हिन्जावफोरालाय साब्रैना बेसेबांबा राइडआव हाय हेल' के बसुमतारी एथ' लासिंसिं माथो खालामबावनो रा जोंनि बर'फोरखौलाय बे गारियाबो डिस्टार्बलै लावदुम दुम खारथेनानै लामायाव डिस्टार्बथार उन्दुनानैबो सालायबोयो बिदि गारिया खुनु खाथियाव सालायदेरजाया बिसोरनो माने 24 घन्टा डिउटि जायोना नायलांबाय थानो हागोन जायफोरा लाइभआव दं आङो बारा गोबाव थायादै लाइभआखौ खिन्थु 20 मिनिट ग्रोबल' थागोन आङो लाइभआखौ फुरा लामायानो गारिखे गारि दाथ' आरो होजों फुरा ट्राफिक जामसो लोगो मोनहैसिगोन बायदि बबाव दं माने आंनि तामिलाव नायदो आं गुवाहाटि ओंखारबोगासिनो दङ बै हमजानाय मानसिफोरखौ लायनोहाय राइदाव बसुमतारी आंनि लाइभआव थेंक इउ ब्रादारमोन आंनि लाइभआव थानायनि थाखाय आं खिन्थु मोखां दिन्थिनाय जायाखिसै मानो होनना बुङोब्ला बेकग्राउन्डआवहाय आंनि उनथिंजाय माखासे गामिनि माबाफोर दं लोगोफोर माखासे फेसआवहाय उसुबिदा जायो खायफा बायदिया फैफेरिफ्रा दा नै बेबायदि अभार सालायलाबायो नै गारिखौहाय खायफा ओरैबायदि अभारटेकखौनो मोननो नागिरलाया आं 20 मिनिट ग्रोबल' थागोन दे लाइभआ नै गुवाहाटि 124 किल'मिटार दंबावो दे बेनिफ्राय अयथासार साइदुं गोसा नै दानसोरां लाबोनानै मोजां बुजायनानै दोनदो बिदिनो खालामनोसै माथो खालामबावनो लाबोनानै मोजां बुजायनोसै मबाइलफोरखौ सिज खालामनोसै बिसोरनो मबाइल होदावनो नाङा दा बेफोरबायदि जायो आरोना ओमफ्राय इरान ब्रह्म बिमा बिफाया अननानै बाराद्राय हगारलाबायनो नाङा बिदिनो जायो ओंखार गंनाया थारमाने बेखौहाय न'खरनिफ्रानो थगायना लांफैनाय जाहैबाय आरोखि मानसिया सहाय नार्जारि बियो कलेजाव फैनो होननानैसो
फुरा ड्रेस गाननानैसो फैदोंमोन स्कुल ड्रेसैसो माखासे लोगो गाज्रिफ्रा लांखारनानै गुवाहाटियावसो थांनाय जादों आरो ओमफ्राय नै ओरैहाय थांबाय लोगोफोर मानास नेसनेल पार्क थांबाय आरो ओरैहाय मानास दाथ' आरो बन्द' थेवबो खुलिफिनसिगोननो दाखाल बिरगोस्रि मालिकनि रिजर्ट मालिकजों आब'जों रायज्लायदोंमोन आं खुलिफिनसिगोननो माब्रै आदा खबरा मोजां बिदिनोसै प्रकाश बसुमतारी ए दैमारि 24 बिमा बिफा थिग थानो नांगौ अके ओमफ्राय के बसुमतारी भाइराल जानाय मानि गासैबो जोंनि बर' गोजा एथ' लासिं सिं माथो खालामबावनो रा ब्रादारमोन अयथासार साइदुं गोसालै खिन्थु ओरैजाय मानसिफ्राखौ आं दाख्लैनो लायनो थांखादोंमोनलै ओमफ्राय मोनबोनाय जायाखिसैना ओमफ्राय लाबोनो एसे उसुबिदा मालायनि माबायाव हाबनानैहाय दा लकेसनखौलाय फुरा मोनदोंमोन ओमफ्राय मानसिया दोरोदनानै थाबाय दा बेबायदि जादों आरो ओमफ्राय लोगोफोर आङो लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै बायदि मोनबाय आङो जादोंमोन मानो होनना बुङोब्ला एसे प्रब्लेम मोनबाय आङो लोगोफोर जायफोरा लाइभआव थादोंमोन दा नेक्स्ट भिडिअआवहाय नेनानै था आं डिटेल्स गासैखौबो भिडिअखौ लागोन ओमफ्राय बिसोरजोंबो एसे स्टेटमेन्ट बायदिबो लानाय बायदिबो जागोन नोंथांमोना आसा खालामबानो जाबाय आरोखि ना दा खमसे खम नायनि बेसेबाव जों सहैयो जिखिनि जा आंनि बे चेनेलनि दारैनो नुगोन आरो ना बे भिडिअखौहाय दाथ' आङो बैसिनि भाइराल जानाय भाइराल हगारनायफोरखौ आङो भिडिअआवहाय हगारना होखायाखिसै मानो होनना बुङोब्ला भिडिअखौलाय आङो एडभान्स मोनदोंमोन थेवबो आं हगारना होआखै दा आङो डिटेल्स थांगासिनो दं गुवाहाटिसिम ओमफ्राय डिटेल्स भिडिअखौ लाबोनो नाजागोन आङो अब्ला लोगोफोर बेखिनियानोसै दा हायोब्ला गुवाहाटि मोनहैयोब्ला आं लाइभ फैबावगोन खेबसे जायफ्रा लाइभआव थानो गोसो नेबावबानो जाबाय आरो ना थेंक इउसै 112 जन दंबावोमोन बाय बायथ'सै